एभ्रिवान बे भिडिअनि गेजेरजोंनो आरो नोंसोर गासैखौबो आंनि चेनेलाव खेनसे बरायबावनाय थाबाय ओमफ्राय दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बे भिडिअखौ जों माने मोनसे लकेसन थांना लायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो मोनसे लकेसनाव बेरायहैनो नागिरदों ओमफ्राय बे लकेसननि मुङानो जाबाय सेसा आरोना लोगोफोर ओमफ्राय हाजोसो बे मोनसे ओमफ्राय पिकनिक स्पट आरोना बेवहाय माने पिकनिक जानो थाङो मानसिफ्रा बिराद मानसि थाङो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंबो दिनै बेरायनो थांसै आंबोथ' नुहैफेराखै नालाय दिनैसो नुहैगोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जों साब्रै साबासो जालांनो हागौ ओमफ्राय आंबो ओंखारलांसै लोगोफोर नेगासिनो लोगोफोर बिदिबा आंबो एसे ओंखारनानै थांसै ना लोगोफोर बिदिबा चेल' भिडिअखौ नायलांबाय थादो थ' लोगोफोर जोंनि बे बाइक गंनैजों थांगोन आरोना ओमफ्राय नैबे NS 200नि बियो नैबे NS 200 ओमफ्राय नैबे 160 आरोना लोगोफोर ओमफ्राय जों बेजों थांगोन जों साबबा थांगोन आरो लोगोफोर थ' फाइनालि जों लकेसनाव मोनफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय बाइकखौ जों नैबिथिं दोनना लाबाय नैबे गंसेया 200 बे 160 आरोना लोगोफोर लामाया बिराद गाज्रि थ' सिङाव हाबैसै सिङाव हाबैसै थ' लोगोफोर बै सासेयाबो ब्लग बानायो आरोना ओमफ्राय ब्लग बानायगासिनो नै लोगोफोर थ' इथिं थांसै थ' थाबायदो थ' लोगोफोर जोङो सिङाव हाबलांसै आरोना एसे नोंसिनिबो शेयार खालामसै माबोरै मोनखो बिराद मोजां मोनदों गोसोखौ बै सासेया नायब्रा हिर'सो बे हिर' खानाय कालारखौ नाय खानाय कालारखौ नाय नै एक्टरसोबा एक्टरसो आंबा यो आसोल इसे मोनफैनानै माबायदि मोनखो ओमफ्राय गोसोखौ गोजोननाय मोनदों आलदाखाना भिउआनो नै नामखौ दोनला फंबाय नामखौ दोनला हादोरसा बसुमतारी लोगोफोर बेना नामा ओमफ्राय नैबे बिदा आरोना जोंनि बिदा ओमफ्राय बेबो ब्लग बानायो नै ब्लग बानायगासिनो नामखौ खोन्थाना लालाय आंना कार्बन चेनेल आरो बेना आंना बलसिं ब्लग आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे सापर्ट खालामना होदो लोगोफोर खालामनांगोन लोगोफोर भिउआनो आलदाखा हाजोना लोगोफोर गुसु जि मोजां माने आलदाखा आरोना लोगोफोर भिउआनो हाजोथ' जि गोजौखा लोगोफोर नै बेखौ ना मोनसोगार खोमा लोगोफोर बिराद ना हमदों नै नोगोद मोनबाय नै लोगोफोर हाजोनि ना आरोना लोगोफोर अन्थाइ ना होनो नोगोद मोनसोदों नै हमसोगारदों बिदि दैखौ होथेना लाग्रोबाय ओमफ्राय दैया बिथिं खम जाबाय नालाय बिथिं ना मोनसिगोन आरोना लोगोफोर हमसोगारदों नै दैया जा गुसुखा लोगोफोर हाजोनि नालाय जि गुसु जायो गोजांस्रु मोनखाबाय नै ससे हाबनो लोगोफोर बेसे गोथौ हाबनो हागोन हाजोआव जि गोजाङो माथो दानो आंथ' आखाइ गुसुंसो गानबावदों नै नुजाफैयोब्ला फुंबिलिनि समाव सानजाहा आबिजों समायना जायो अखोरां बिखा रैसुमै मेथाइ खनो दाउसिन दाउलाफोरा सिरि मोनो बिफां लाइफां लामा दथाफ्रा बेसेदि समायना जोंनि सोमखोर गामिया फारथिया लाबायनानै जानला गारना आरोना ओमफ्राय एसे फोसाबलांसै लोगोफोर जा नुयो एसे फोसाबलाङो आरोना एसे साइडआव गारनांगौ आरोना लोगोफोर सोरबाफोर फारथि जायोबा बथल गोबायफोर बिराद दङ लोगोफोर नै बथल गोबायफोर बिराद दङ एसे साइडआव गारनांगौ आरोना लोगोफोर सोरबाफोर फैयोबा माने एसे सोरबा थाबायनाया आथिं जाया थाबायना लोगोफोर ओमफ्राय
आथिं गोजाबाथाय प्रब्लेम जायोना बथल गोबायबाथाय ओंखायनो फोसाबना होनांगौ आरो ओमफ्राय प्लास्टिक बिराद गारनाय दं एसे फोसाबलासै जों लोगोफोर बेसेबां हायो भिडिअखौ नायबाय थादो बिराद प्लास्टिकफोर मैलाफोर गारनानै दोनना लोगोफोर ओमफ्राय एसे साइडआव गारनानै दोनसै आरो माने जों दा थांनो नागिरदों आरोना माने बे जोंना लोगोफोर फैनायनि एसे मेथाइ जाबाय आरोना लोगोफोर आंबो एसे जानोसै ओइ माबायदि मोनदों सेसायाव मेथाइ जाफैनानै थान्दा लोंफैनानै थ' लोगोफोर बेबो थान्दा लादों आरो गंसे ओमफ्राय नै बिथिं गंसे दङ बारा फैसा गैया नालाय लोगोफोर बेखौनो लानानै बेरायफैबाय ओइथिंबो मानसि दङ आरोना लोगोफोर ओइ नै बेरायफैयो थ' लोगोफोर जों बे जों जानायखौ गारलांखानोसै आरोना ओमफ्राय साइडआव गारलांखानोसै जाहाथे मैला दा जाथों प्लास्टिकआव सोना गारलांखाबाय आरोना लोगोफोर जोङो माने जों जानायखौ गावबागाव जानायखौ बिदि गारलायबानो बेयाव प्लास्टिक जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो फोसाबलांखानांगौ आरोना लोगोफोर जों जानायखौ ओमफ्राय जोंबो फोसाबबाय थ' लोगोफोर बिदिबा जों थांसै फैदो थ' लोगोफोर जोङो बाइक दोननाय जायगायाव मोनफैफिनबाय आरोना ओमफ्राय नैबे गंसेया एगजस्ट लगायबावनायसै नै गद बिनि गोमनाया फाग्ला बायदि गोमखायो आरोना ओमफ्राय नैबे 200 बेना एगजस्ट लगायनाय नङा ओमफ्राय गंसेया रेड कालारनि गंसेया वाइट कालार एगजस्टखौ गावनिखौ देखायनो नागिरदों आरो ना माबायदि गोमो ओमफ्राय नायदोल' नोंसोर लोगोफोर माबायदि गोमो नै ओमफ्राय नैबे गंसेनिखौबो होलाय ओइ बे गंसेनिखौबो हो गुदुं फिसाजोंनो होगोन आरोना लोगोफोर दे हो लोगोफोर मोननैनि साउन्डखौबो खोन्थाजोब्बाय आरोना माबायदि ओमफ्राय अबे मोनसेया मोजांसिन जादों खोन्थादोल' ओमफ्राय ओइ फंबाय फैदो थांसै अबे मोनसेया हिटसिन खोन्थादोल' माने मोननैयावबो माने एगजस्ट लागायनाया बारा थिग नङा माने 200 ना एसे साबसिन गोमा आरो बे 200निखौसो साबसिन मोनदों लोगोफोर माबा बेना एगजस्टआनो खाथ्रा आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना 200 माने बेना गोमनायालाय बांसिन गोमा आरो माने 160 ना होमबाबो बेना माने गथा गोमा आरो थ' लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसिमल' आरोना जास्ट माने सेसा सफैबाय जोङो दा जों थांनो नागिरबाय थांफिनसै आरोना लोगोफोर ओमफ्राय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसिमल' ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्राय सोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदान नायदों साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोफोर ओमफ्राय नोंनि लोगोनो शेयार खालामना होदो जाहाथे आंखौ मिन्थिनाय लोगोफोर नोंनि लोगोआबो मिन्थिनाय ओमफ्राय नोंबो मिन्थिनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर थाबैनो बाय बाय लोगोफोर बिदिबा